बेलेखे हामबाय बिनि जों प्रबमन दिल्लीआव फरायफायनाय सामखायनाय पावनाय जत फाइमाय आफानो जे फाइनाय रगबाय जों बसकांगसिनि ग्रेटर त्रिपुरालैंड नि सबानो जोंनि नेशनल कैपिटल से तैबो जों फोकस खायनायनि बागै जों कायसा YTF यूनिट खलबलायखा कमिटी खालायखा ओ कमिटी जोंनि YTF डिस्ट्रिक्ट कमिटी नि इक्विवेलेंट नाय पावर नाय तानिके दिल्लीआव जे तंनाय रग जोंनि बसकां फाइनाय छालो जों दिल्लीआव सभा खायफैफ्रो हमके बर'नि अनेक सभा सुनांगो भूमिका दंगो बर' जोंनि त्रिपुरा हास्टेनि गोबांमा फाइनाय दिल्लीआव जागासिया नेने हाफारसिया हायरो गोबांमा फाइनाय रनो सभा मानि लगेवा तैबो बर'नि चामंग नमंग तंमंग बर' तंजानाय हायरो एरेन्ज खायनायनि बागै बेलायखे बर'नि भूमिका कतर हानि बागै जों फार्स्ट दिनै दिल्लीआव YTF नि कायसा यूनिट कमिटी फॉर्म खायलायखा मोनसे प्रेसिडेंट साइ थांखाथाय सिंगो खना त्रिपुरा हास्टेनि जत डिस्ट्रिक्ट कमिटी नो डिक्लेयर खायमानि लगे लगे दिनैनि दिल्लीनि जे यूनिट कमिटी नोबो डिक्लेयर खायजोंनाय गेस आं कोयनानि मुसुबो जोंनि ऑल ओवर इंडिया नि गोबांमा स्टेट नि कैपिटल लगो तंनाय दं सपोज ने बेंगालोर ने पुणे मुंबई ने गुवाहाटी शिलं हायराव तंनाय दंबो जों फाइनेंशियल कमिटी खावै रनाय तानि के जों चिनि ग्रेटर त्रिपुरालैंड नि मूवमेंट बुबाग्रानि वान सम मुनो जों जारना ने हिंके सुदु चिनि त्रिपुरा हास्टेव सिमी चबा खाय दङ बायनिया चिनि नेशनल मीडिया व जों फोकस खायनायनि नांनाय बनो वान सवैनो जों दिनै त्रिपुराबो वनो फार्स्ट दिनै फातार हास्टेनि फातारो दिनै कायसा यूनिट दिनै निसिमी चेंगायखा चिनि नेशनल मीडिया व जों चिनि ग्रेटर त्रिपुरालैंड मूवमेंट न जों बाहायके फोकस खायनाय बनो तैबो जों दिनै डिस्कशन खालायखा अरनि जे फरेनाय ने सामं खायनाय बरक बाय बरनि वान सम ब्लेक हा तानि के बरनि वान सम मुनो जों सामं अफ नांनानै बागै जों सालथारै दङ दिनै चिनि ग्रेटर त्रिपुरालैंड गोबांमा लुकुराव गोबांमा कक सानाय जों कॉन्फिडेंसली साइमानो चिनि बुबाग्रा जे ग्रेटर त्रिपुरालैंड चबा तय फेवि चिनि त्रिपुरा साना यक सारनानि जे सामं खायमानि जतनि भूमिका नांगौ जतनि चुबा चुनाव नों फातार हास्टेफा तंथों भारत हाकतनि फातारो फानो तंथों खरकसा त्रिपुरा सारावनो आं कयनानि मुसुबोनि र जे मा सा जानजा एंगल तै चुबाचु कंट्रीब्यूशन खायबाय जादि निने चिनि चबानते बिरा रनानि बागै चिनि जे हास्टेव सभा खाय दंमानि न सपोर्ट खायबाय जादि तै कप पिरबाय जादि अमा हायके जों चिनि ग्रेटर त्रिपुरालैंड दायति मानानि या प्रेसेलायनानि नांनाय जे तैबो आं पाइथाव कयनानि मुसुबो चिनि बुबाग्रा चिनि दफानि बाङै जे सामं तां तमानि न जों तैबो बुबाग्रानो लगेरoi ग्राखे मुक्लाव बासा लायबाय जतन